खुलुमबाय। बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन। दिनै 14 मार्च 2021 रबिबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायथिनो लादों मेष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोबां मोजां खाबु फैगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन, सोरनिबा हेफाजाब मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां, बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। गोबां खामानियाव मुखुब थागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन। न'खराव अननानै फैगोन। गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनो हागोन। गोसोनि बोलोआ बांगोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैगोन। समाजाव गोबां मान मोननो हागोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौबो फोरमायलायनो हागोन। सरासनस्रायै दिनैनि साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। वृष राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा, अब्लाबो गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन, नाथाय गोब्राबै मावनांगोन। समाजाव मान मोननो हागोन। रांखावरियाव बारा मोजां नङा, नाङा फाङा खरसाया बांगोन। मोननो गोनांफोरखौ दिनै मोननो गोब्राब जागोन। सोरबा लोगोआ थगायनो नाजागोन। बेफार फालांगियाव बारा मोजां नङा, गोबां खहा जानोबो हागौ। न'खराव बिदा फंबायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन। बिसि फिसायजों अनलायनाय फैगोन। बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन, अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। गुबुनजों बाङाय बुंनायानो गाहाम। सोरबा खाथिनि लोगोजों एना एनि जानोबो हागौ। सोरजोंबा रायखोमा जागोन। सांग्रां जानाया गाहाम। बहाबा थांनांगौब्ला सांग्रांथिनि गोनांथि दङ। जाब्रबथायनि आसा दं। मिथुन राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हानानै दिनै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन, अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। मोननो गोनांफोरखौ दिनै मोननो हागोन। आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव अननानै फैगोन। समाजाव गोबां मान मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनो हागोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। लाइमोनफोरा गोसोखौ दिनै जोबोर रमान्टिक मोनगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। सरासनस्रायै दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। कर्कट राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। गोग्गो साननाय फैगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां, अब्लाबो खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। देहाया दिनै मोजाङै थागोन। गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनो हागोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जानायजों लोगोसे गावबा गावनि गोसोनि साननायखौबो फोरमायलायनो हागोन। बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन। सिंह राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। बयनिबो अनसायनाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव अननानै फैगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गोबां खामानि मावनो थुलुंगाखांगोन। मोननो गोनांफोरखौ दिनै मोननो हागोन। आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। समाजाव दिनै गोबां मान मोननो हागोन। न'खराव बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन। बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन। बिदा फंबायजों हेफाजाब होलायगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौबो फोरमायलायनो हागोन आरो गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। कन्या राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनो हागोन।
बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरां फैनो हागौ। रांखावरियाव जोबोर मोजां, मोननो गोनांफोरखौ दिनै मोननो हागोन। आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन, अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन। बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन। समाजाव दिनै गोबां मान मोनगोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौबो फोरमायलायनो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव मोजां फिथाइ मोननो हागोन। तुला राशि, दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां, अदेबानि नाङा फाङा खरसायाबो बांनो हागौ। मोननो गोनांथारखौ दिनै मोननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौ दिनै मावफुंनो हागोन। बेफार फालांगियाव मोजां। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। सोरबा लोगोनिफ्राय हेफाजाब मोनगोन। सरासनस्रायै दिनैनि साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। वृश्चिक राशि, दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हानानै दिनै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनसिनगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। समाजाव दिनै मान मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन, अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। गोबां खामानियाव मुखुब थागोन। लाइमोनफोरा मोजां खौरां मोनगोन। गोबां सुबुंजों लोगो मोनलायगोन। गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। धनु राशि, दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौ दिनै गोरलैयैनो मावफुंनो हागोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। समाजाव दिनै गोबां मान मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन। फरायसाफ्रा फरायनायाव मोजां फिथाइ मोनगोन आरो फरायनो दुंखांगोन। धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांगोन। मकर राशि, दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेरलांगोन। गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन। सोरजोंबा लाजि फोनांजानो हागौ। देहाया मोजाङै थागोन, अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। सुथुरा बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो गोब्राब जागोन। गोबां जेंना जेंगोनानि मोगा मोगि जानांगोन। रांखावरियाव मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन। समाजाव मान मोनगोन। लाइमोनफोरा गोसोखौ जोबोर आला खाला मोनगोन। कुम्भ राशि, दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं आरो उसुखुथु मोनगोन। गिलुं गिलुं मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो गोब्राब जागोन। गोबां जेंनायाव गोग्लैनांगोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। गोसोनि साननायफोरा देबारनांगोन। समाजाव दिनै मान मोनगोन। लोगोफोरजों मोजां सोमोन्दो लाखिनो हानाय नङा। सोरबा लोगोआ रायखोमागोन। गुबुना थगायनो नाजागोन। गोबां सुबुंजों लोगो मोनलायगोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांगोन। बेफार फालांगियावबो खहा जानो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। मीन राशि, दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन। गोसोनि साननायफोरा देबारनांगोन। सिगांनि बबेबा बाथ्राखौ साननानै दिनै जोबोर उसुखुथु मोनगोन।
सोरबा लोगोजों एना एनि जानोबो हागौ। देहाया दिनै मोजाङै थागोन, अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव मोजां होनजायो, नाथाय खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव मोजां। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव एना एनि फैनो हागौ। लाइमोनफोरा गोसोखौ दिनै जोबोर रमान्टिक मोनगोन। गोसोनि साननायफोरा अदेबानि टेबोर नांगोन। बयजोंबो गोरोबनो रोंनाय नङा। सोरबा लोगोजों एना एनि जानानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोननाय नङा। दिनैनि राशि फरिखानिया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।